बे बारनिफ्राय भारताव थागोन रबटिक सान्थ्रि। DRDO बानायगासिनो मोनसे रबटिक सान्थ्रि। भारतारि रौनियाफोरनि गेजेराव नुनो मोनसिगोन रबटिक सान्थ्रि। नंगौ, पहलगामाव जानाय गिख्रंथाव उदखारि गाग्लोबनाय जाथायनि उनाव मोनसे गेदेर खौराङा सोराङाव फैदों। DRDO मोनसे हिउमानइड रबट बानायगासिनो दं। DRDOनि सिङाव थानाय मोनसे गाहाय नायसोमसालि, बिजिरसं आरो जौगाखां फसंथाननि इन्जिनियारफोरा मोनसे मानसि रबटखौ बानायनायाव खामानि मावगासिनो दं, जाय बर्डाराव थानानै हादरनि थाखाय दावहा नांग्रा रौनियाफोरजों नांजाबफानानै खामानि मावफागोन। बे रबटखौ थांनाय माखासे सान सिगां पुनेआव जानाय एडभान्स लेक्ट रबटिक्सनि सायाव हायुङारि मावबादायाव दिन्थिफुंनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बै समा खाथियाव फैगासिनो दं, जाय दिनाव भारतारि रौनिया हान्जाफोरनि गेजेराव रबटिक सान्थ्रिफोरखौबो नुनो मोनगोन। बे रबटखौ बानायनायनि गुबै थांखिया खैफोद गोनां जायगाफोराव रौनियाफोरनि जिउखौ खैफोदाव खोख्लैयाजासे गुबै थांखिखौ जाफुंसारहोनाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101 655 430 एबा 8822 688 026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।